जे मैया मोनाबिलि 5टा आरो 6टासो टाइमावहाय सोनाबनि फारसेनिफ्राय सानजा फारसे गोबां गिथाव बाथाव बारहुंखा फैदों आरो बे बारहुंखायानो जोंनि बनगाव गामियावहाय न'खरफ्रोमबो न'खरावनो न'खौ सिफायलांदों। सोरनिखौबा सोरनाबा थिं उरायलांजोबदों, सोरनाबा दंफां लाइफां बायसिनानै न'खौ होख्रोमदों। जोंनि गामियावहाय 163टा न'खर दङ। बे न'खराव मोनसेबो न'खरा बाद जायाखै, गासैबो खहा खुथि जाजोबलांदों। गामिनि गावबुरा जानानै आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनाय जायो जे मैया मोनाबिलि 5टा आरो 6टासो टाइमावहाय सोनाबनि फारसेनिफ्राय सानजा फारसे गोबां गिथाव बाथाव बारहुंखा फैदों आरो बे बारहुंखायानो जोंनि बनगाव गामियावहाय न'खरफ्रोमबो न'खरावनो न'खौ सिफायलांदों। सोरनिखौबा सोरनाबा थिं उरायलांजोबदों, सोरनाबा दंफां लाइफां बायसिनानै न'खौ होख्रोमदों। दा बाहाय जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा गोबां दुखु दाहा आरो सहायनांबाय। दा बेखौनो आङो न'खरफ्रोमबो बबावबा हाबनानै नायदिंनानै मोननायावहाय आङो नुनो मोनदों आरो आं बेखौनो दा न'खरफ्रामबो जिअ टेग खालामनानै आं सरकारनि सायावहाय फोरमायनो सानदों। सरकारा जाहाथे अननानै माबा मोनसे राहा मोनो खोमा होननानै, बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जाबाय। नोंथांनि जिथु नायगिदिंगासिनो दं, नोंथांनि नोजोराव गंबेसे न'खरफ्रा बेबायदि खहा जादों? जोंनि गामियावहाय 163टा न'खर दङ। बे न'खराव मोनसेबो न'खरा बाद जायाखै, गासैबो खहा खुथि जाजोबलांदों। मा खहा जादों ओरैनो? बिफां लाइफां मा बिफां लाइफां खहा जादों? दंफां लाइफाङा बिदिनो बहुद रोखोमनि दंफां लाइफां दङ। गासिबो दंफां जाथियानो दंजोबो आरो न'खरा सोरहाबा बिदिनो फिसनि RCC न' लुनाय दङ, बेबो खहा खुथि जादों। आरो सोरनाबा ओरैनो टेम्परारि लुनाय दं, बेथ' बे एकदम फुरा नेगेटिभफोरबादि नायथावैफोरबादि जानानै गोमोरलांजोबनाय बादि महराव दङ। दा बेखौ आं नुनानै आङो रायजोफोरनिफ्राय जिअ टेग खालामनानै लोगोसे आधार कार्ड लानानै आङो सरकारनि सायावहाय दा फोरमायनो सानदों आरो।